फैबाय थानाय 25 सेप्टेम्बर 2021 मायथाइखालि जोङो जि मोनसे अल चिरां डिस्ट्रिक्ट XNDB इउनाइटेड फरामनिफ्राय जि गासैबो हारि अनफावरि हादोर सिबिसुला बा जातिखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आंबो खावलायनाय थाबाय बे खालि जाहाथे 11 रिंगानि सिगां फैनानै जों 11 रिंगायाव जोङो बे प्रग्रामखौ जागायगोन बेनिखायनो गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे गाव गावनि आखाइनिफ्राय खरसा खालामनानैब्लाबो दुखु खस्थखौ लानानैब्लाबो बिथांमोना निश्चय बयबो फैगोनखौ जोङो दिनै खोनानो मोनदों आरो बे खालि जों खावलायबाय जाहाथे रावबो हाखा दावरा खालामालासे गारिफोरखौ मोजाङै सालायहोनानै मोजाङै जाहाथे जोंनि प्रग्रामसिम सफैनो हायो आरो थांनाय समफ्रावबो जाहाथे मोजाङैनो मोजां गावबा गाव न' फारसे थांफिननायावबो हाखु दाखु सालायहोआ जासे मोजाङै फैनानै बे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आं XNDBनि जानानै आं बिथांमोननिसिम खावलायनाय थाहरबाय जायगाखौ जोङो बे हाग्रामा ब्रिजनि गाहायावनो जों लानाय जादों बेनिखायनो बे खालि जाहाथे बयबो फैयो आरो जों बेखौ खर' गंग्लाय आर'ज गाबनाय थाहरबाय प्रग्राम लादों बे प्रग्रामाव खुनु मोनसे राजनितिकनि जोंहा बाव लोब्बा गैया बा राजनितिकनि खोथा बाथ्राबो जोंनाव बेयाव गैया जों एज ए बर' जाति हिसाबै जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि एकर्ड जानानै थांबाय बेयो मोनसे पिस बेनिखायनो जोंनि जि फाउन्डार DR नाब्ला दैमारि सार आरो बेजों लोगोसे 60सो बेबादि XNDBनिनो गोख्रों मावथि अफिसार्सफोर बिसोरो दिनै जियालाव बा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ गहोनायनि आरो जायफ्रा हारि हादरनि थाखाय थै आरो जिउ बावलांबाय बिथांमोननि ग्रेसियानि थाखाय बेखौ मोननांगौ दाबिनि थाखाय आरो जि XNDBफोरनि जि स्टाइपेन्ड मोननांगौ दङ बेफोरबो दासिम क्लियार नङा जों बेफोरखौ लानानैसो जोङो जि सावरायनो लानाय बा सरकारखौ मोनथिहोनो लानाय बे प्रग्राम बेनिखायनो बेयाव खुनु मोनसे राजनितिक बा सोरखौबा जोङो दुसिनाय बा राजनितिकनि बाथ्रा बुंनायनि बाव खोथा फैया बेयाव जों बेनिखायनो खावलायदों गासैबो बर'नि मोनफ्रोमबो आफादफोर धोरोमारि आफाद आरो बेबायदि दल संगठन आफादफोर आबसुआनो जा जेसेबांनाखि बर'नि आफादफोर दं हारिमु आफाद जा बा बेफोरबायदि जोंनियाव गैयाब्लाबो 16-17थासो आफादफोर दङ बे गासैखौबो जोङो फैनो थाखाय हेफाजाब होफैनो थाखाय मदद होफैनो थाखाय जों XNDBनि जानानै बिथांमोननिसिम जोबनायाव खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।